It is not possible for state government to provincialize the college. There is no government amendment bill in connection with provincialization of 10 nose of degree college under BTR. बावैसो सिगां फोसावजानाय बिटिआरनि मोनजि कलेजआ सरकारनि जेबो गनायथि बिल पास गैया। बिटिआरआव दाख्लै बावै जानाय 10टा कलेजहाबो जेबो गभर्नमेन्टनि एमेन्डमेन्ट बिल गैया होननानै दिनै बे लाइजामखौ बेसेबां दुखु गोनां। BTC एजुकेशन डिपार्टमेन्टनि गांसे रोखा लाइजाम। बिटिआरआव सरकारि नङै स्कुल आरो कलेजफोरखौ सरकारि खालामनायनि जेबो राहा गैया। आसाम सरकारनि गांसे लाइजाम। जोबोर दुखु गोनां। दिनै गोबां रायजो आरो मास्टरफोरा इन्टेलेक्सुवेल रायजोफोरा सानदोंमोन स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा प्रभिन्सियलाइज खालामसिगोन बा सरकारि खालामसिगोन होननानै। नाथाय आसाम सरकारा खनसेयावनो नैबे लाइजामजों बिटिआर एकर्डनि 6.3 दफाखौ आरो बे रादायखौ आसाम सरकारा दिनै सिफायबाय आरो बोफ्लेजोबबाय। बिटिआर एकर्डनि 6.3 दफायाव थानाय बादियै सरकारि नङै स्कुल आरो कलेजफोरखौ सरकारि खालामगोननि लिरनाय रादायखौ आसाम सरकारा गांसे लाइजामजोंनो फोजोबबाय। नैबेनो फोरमाना। आसाम सरकारनिफ्राय बिटिसि रायजोनिसिम गांसे लाइजाम। बे लाइजामानो जाहैबाय बेयाव बेबायदि लिरदों जे आसाम गभर्नमेन्टनि थाखाय मोनसेबो कलेज आरो मोनसेबो स्कुलखौ आसाम गभर्नमेन्टआ सरकारि खालामनो हानाय नङा होननानै बिटिआर रायजोनो बे लाइजामखौ हरदों। बे बाथ्राखौ बुंदों अल बिटिसि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि। खुलुमबाय। बिटिआर रायजोनि थाखाय मोनसे जोबोद दुखु गोनां खोथा। बे खोथायानो जाहैबाय बिटिआर एकर्डनि दफा बायदि 6.3 स्कुल आरो कलेज जायफोर स्कुल आरो कलेजआ दासिमबो सरकारि जायाखै बे सरकारि जायै स्कुल आरो कलेजखौ बिटिआर एकर्डनि दफा बायदि सरकारि खालामनाय जागोन होननानै आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रादाय खादोंमोन। नाथाय आसाम सरकारनिफ्राय बिटिसि रायजोनिसिम गांसे लाइजाम। बे लाइजामानो जाहैबाय बेयाव बेबायदि लिरदों जे आसाम गभर्नमेन्टनि थाखाय मोनसेबो कलेज आरो मोनसेबो स्कुलखौ आसाम गभर्नमेन्टआ सरकारि खालामनो हानाय नङा होननानै बिटिआर रायजोनो बे लाइजामखौ हरदों। जोबोर दुखु गोनां। दिनै गोबां रायजो आरो मास्टरफोरा इन्टेलेक्सुवेल रायजोफोरा सानदोंमोन स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा प्रभिन्सियलाइज खालामसिगोन बा सरकारि खालामसिगोन होननानै। नाथाय आसाम सरकारा खनसेयावनो नैबे लाइजामजों बिटिआर एकर्डनि 6.3 दफाखौ आरो बे रादायखौ आसाम सरकारा दिनै सिफायबाय आरो बोफ्लेजोबबाय। दिनै जोंनि माहारियारि आफाद आरो रायजोफोरा मा बुंगोन? जाय सरकारा दिनै आसा होदोंमोन सरकारि नङै स्कुल आरो सरकारि नङै कलेजफोरखौ सरकारि खालामनायनि, नाथाय गांसे लाइजामजोंनो बे खोथाखौ फोसावबाय जे आसाम गभर्नमेन्टआ दासिम स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि सरकारि खालामनायनि जेबो राहा गैया होननानै बुंखाबाय। आरो नै दाखालि बावै बिटिआरआव 10टा कलेज सरकारि खालामबाय होनना फोसावनायनि सायावबो नै मार्चनि 13 तारिख आंनियाव गांसे लाइजाम फैबाय। बेवहाय बेबायदि लिरदों देयर इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल। There is no government amendment bill in connection with provincialization of 10 nose of degree college under BTR. BTRआव दाख्लै बावै जानाय 10टा कलेजहाबो जेबो गभर्नमेन्टनि एमेन्डमेन्ट बिल गैया होननानै दिनै बे लाइजामखौ हरदों। बेसेबां दुखु गोनां। नोंथांमोना गाव खालामना लानो हागोन, नाथाय बेथनखौबो नों गावसोरनो होनांगोन। जोङो नोंथांमोननि बे कलेजनि बेथन होनाया जोंनि फान्डजों जेबो सोमोन्दो गैया होननानै
बे लाइजामाव बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों। जोबोर दुखु गोनां खोथा। आंनि सावरायनायाव बिथांमोना फोरमायदों बे देरसिन गोरोन्थिखौ प्रमद बर' सार बिथाङा खालामनाङामोन होननानै गोजौ लेभेलनि अफिसारा बुंदों। इलेक्सननि थाखाय बे नाटकखौ खालामनाया जोंनि बर' रायजो राजानि थाखाय दुखु गोनां खोथा। दिनै बिनि थाखाय सोर धरना होगोन? एबसु, आबो, बर' साहित्य सभा, बा सोरबा बनसु, बा सोरबा बिएसु, सोर धरना होगोन बिनि थाखाय? दिनै गोबां आसा खालामदों रायजोआ सरकारि जामारगोन नामा, नाथाय दिनै बेबायदि मोनसे लेटारखौ आसाम सरकार लिरना हरखाबाय। ओरैबायदि लिरनानै हरदों, इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेंट टू प्रोविंशियलाइज द कलेज। बहुत दुखु गोनां खोथा। बेखौथ' दिनै रायजोनो मोनथिहोआखै रावबो। खनसेयावनो बोफ्लेजोब्बाय बे 6.3 दफाखौ। दानिया जाय सरकारा दिनै बे 6.3 दफाखौ नाटसाट खालामबाय, बे सरकारनि लिडारफोरखौ हमदो दानिया जोंनि बर' रायजो राजाया। दिनै आं बे खोथाखौ मिथिहोबाय। बे लेटारखौ आं नोंथांमोननो होगोन, नोंथांमोना मोजाङै नायब्लानो जाबाय।